Hey, लोगोफोर बमा गावनो नागिरदों कालि फुजानि अखा हागासिनो बिरादनो मारै गोमगोनथाय बमायानो गोमगोन ना गोमा मोनथिबावासो सावनाय नायनि र'। जारलालै बे लोगोफोर अखा हायाबा एकदम मासे बमाखौसो गावफ्रुंनो गोसो जादोंमोन आरो अखायानो सेस खालायबाय नै अखायानो नागारा माथो बिराद हागासिनो सावबाबो खुनुरुखुमसो गोमो फिथायानो सिजोबग्रोयो एकदम गारहरबानो नै अखाया फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो आरो बे खाथिद्रायावनो गोमबाय खोमा जाबाय